माने गैयाब्लाबो सिआरपिफ्रा माने 500,000 जननि बारा बिथांमोना माने गासैखौबो लांजोब्बाय बासाव सोनानै दिनैनि दिनाव मा बुंगोन आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव दिनै बर' रायजो राजाफोरखौ बासाव सोनानै लांदों व्हाट डु इउ विल से नों मा बुंगोन दिनैनि दिनाव बेखौथ' आं बिराद फोरमायनो नागिरदों दिनै जोङो गोजाननिफ्राय खस्थ' लानानै जोङो जोंनि आलादा रायजो बड'लेण्डखौ जोङो सोरजिनो होननानै दाबि खालामफैदोंमोन नाथाय दिनै जोंनाव फैबायदि जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि सारमोनखौ जोंनि बे दिल्ली पुलिसा थिखोनानै लांदों गंब्रै गंबासो बासजों लानानै थांबाय रायजो राजाफोर दा बेयाव जोंबो थांनो ओंखारदों दा जोङो उननि समाव मा फिथाइ मोनगोन बेखौ जोङो नोंथांमोनहा नेनानै थादों औ थेंक इउ